सांग्रां होननानै बुङोबाथ' जोङो फ्राय माने सांग्रांखौ जोङो लबि होननानैसो जों मिथियो सांग्रांखौ। आरो सांग्राङा सासे सार्थ लबिया मानसि। सांग्राङा मोनसे समाव जोंनियावनो दंमोन आरो बिथाङा मा होनदों, सासे जोंनि इयुदिनो गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन। बिथाङा मा होनदों, सासे साक्सेसफुल मानसि नङा। मानोना बिथाङा थांनाय जोंखौ फेजेननो थाखाय, खाम्फा बरगयारि सारखौ फेजेननो थाखाय 14 चिरां बिथाङा हर सान हर खामानि मावदोंमोन, गावनि माखासे टिमखौ लागायदोंमोन। आरो बै टिमा दिनै जों खोनानो मोननायाव बिथाङा बुंदोंमोन जे हाजारजन मानसिया माने गावजों फैगोन होननानै सानदोंमोन। नाथाय मैया जों नुबाय जे बिथाङा गावनि बै जिखिनि खोथा होनाय, हाग्रामा महिलारि सारनो जे जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा जे आङो इलेकसन जोबनायनि उनावनो जयेन जागोन सार फरमेलि, बे बाथ्राखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा मा होनदों, हाजार जननि जायगायाव मैया खोनानो मोनबाय जों 70-80 जन मानसियाल' बिथांजों फैनानै जयेन जादों। आरो बेवहाय नुबाय जोङो शक्तिसालि दैदेनगिरिफोर गैया, जेराव जोंनि इउपिपिएलनि गागि गागि दैदेनगिरिफ्रा गासिबो थाबथालांदों। आरो बियो मालाबाबो सांग्रांजों थाया। आरो सांग्रांखौ मिथिगौ जे सांग्राङा सासे सार्थलबिया मानसि। सांग्राङा गावनिखौल' सिन्था खालायो आरो सांग्राङा मालाबाबो रायजो राजानि मोजां खामानि मावग्रा नङा। आरो बिथाङा दिनै मोनसे समाव प्रमद बर'नि नाम लानानै गोबां बिथाङा बेबायदि माने खामानि मावनानै माने मोनसे लेभेलाव फैदोंमोन। प्रमद बर' सारनि नेतृत्वआवनो बिथाङा दिनै आसामनि फुटबलनि सेक्रेटारि मोनदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै प्रमद बर'खौ जोगारनानै हाग्रामाजों आखाइ हमलायलायनानै बिथांमोना माने एसे लेनदेनबो जादों होननाय आं खोनादों इलेकसन माने समाव। थ' बिथाङा बेफोरखौ लानानै हयथ' बिनि एसे एनै फैसा आगायनायफोरजोंनो दिनै बे 60-70 जन मानसिफोरखौ लानानै बिथाङा जे मैया माने बिपिएफआव जयेन जाबाय। आरो बे लासिंसिंनि बाथ्रा, बिथांनि जयेन जानायाव हाग्रामा महिलारि सारा प्रेजेन्ट जानांगौमोन, बिथांमोननि मनेस्वर बसुमतारिया बेहाय प्रेजेन्ट थानांगौमोन। नाथाय आं नुवाखै बिथांमोननि माने बिपिएफनि हाइ कामाना जे माने सांग्रां माने ब्रह्मनि जयेन जानायाव नुजानांगौमोन। बे मोनसे लासिं सिं बाथ्रा होननानै जों सानो। ओंखायनो मालाबाबो साननो नाङा जे सांग्रांखौ लानानै जे इउपिपिएलआ दुरबल जागोन। सांग्रांखौ लानानै जोंहा रोखासो जादों। आरो 14 चिराङाव, चिरां बायदि ओनसोलाव दिनै सांग्राङा जे साइड जादों, बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजांसो मोनदों। आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंसो जे सांग्राङा थाबाय माने सुनि थाङोबा माने मोजाङा फैयो होननाय मोनसे बाथ्राया थायो। दा बेबायदिनो दिनै सांग्रां ब्रह्मनि सायाव खुनु फेक्टर फैनो हाया। सार, 15था मासिनि गेजेराव मोनबेसे मासि लानानै देरहासारनाय मिजिंथिदों सार? दहायनो जों बुंखाबाय, मानोना जोङो 15थाखौ जों सेस्था खालायगोन आरो 15थायावबो जोङो गासैबो केन्डिडेट होगोन। बिनि गेजेराव जों 10थानिफ्राय 12थाखौ जों देरहागोन 100%। आरो जेरै थांनाय बिटिसि इलेकसनाव हाग्रामाखौ जेरै रायजो राजाया मेन्डेट होनानै 28था सिटखौ लाबोदोंमोन, थिग बेबायदिनो बिथांमोननि नैबे 6था 7था मासाव जिखिनि बिथांमोननि जि सरकारि जि खामानि मावनाय, बिथांमोननि जि जौ जुवा, बिथांमोननि जिखिनि माने दुर्निति, बिथांमोननि जि जाथिगथ' नांलाय खमलाय, बे परिस्थितिफोरखौ नुनानै दिनै जोंनि रायजो राजाफ्रा माने बिथांमोना फैगोन नैबे एमएलए इलेकसनाव जोंनोबो जे बिथांमोना 10निफ्राय 12था मोनसे मेन्डेट लानानै जोंनो सिट होनो माने ओंखारदों, बियो गुथे रायजो राजाफोरनि मोनसे सरसाया जाबाय थादों। आरो नोंथांमोना नंखाय सानदों मा, गामि ओनसोलाव हाबनानै नाय जे दिनै एपिपिएलनि मोनसे शक्तिया दिनै प्रमद बर'नि, दिनै राकेश ब्रह्मनि दिनै नेतृत्वआव दिनै जों जे 10थानिफ्राय 12था जों सिट मोनगोन, बे रोखा जानानै फैदों। प्रेक्टिकेल ब्रह्मआ बिपिएफआव हाबनायनि उनाव बिपिएफनि समाव दा सान्थि फैदों होनना बुंदों आरो प्रमद बर'नि समाव दावराव जादोंमोन होनना बुंदों, मा बुंदों? प्रेक्टिकेलखौथ' जों बांद्राय सिनाया जाहैबाय।